everyone, खुलुमबाय दिनै गोदान भिडिअ नोंथांखौ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथाङा गासिबो मोजाङै दङ स' दिनै भिडिअआ जाहैबाय जोङो दिनैहाय गोखा गोखै मैगं लायनो नागिरदों माने स्कुलाव जानो नागिरदों आरो दिनै एसे फ्रि बैसागुबो खालामनो नागिरदों ओमफ्राय गाबोन बन्द मोनसिगोन नालाय दिनैहाय जानो नागिरदों आरो जायोमोन होमब्लाबो दिनैहाय जानो नागिरदों जोंना स्कुलावहाय बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों अब्ला नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थाबानो जाबाय अब्ला थौदो थांबाय हनै सारमोना गथ'फोर ओरैनो हरलाय मैगं खाहैनो नागिरदों गोखा गोखैनि बैसागु माने एडभान्स जानोसै आरो जोङो गोखा गोखैखौ ओरैनोथ' संक्रान्तियावसो जायोमोन नालाय आरो नै सारसासो फैगासिनो बुहरथारबायदां माबा गथ'फोर ओमफ्राय गथ'फोरजों सार थांफाबावबाय खोमा माखासे दा माबायावसो लोगो मोनहैसिगोन मैगं जायगायाव माबा गैखाला जोबा गैखाला आनलिमिट लामा गोदान सेल्फि दुगैसै दैयाव गरम जाबाय दे फैदो दुगैबोनांगोनलै माबायावहाय मा दैमोनलाय माबा 60 माबाया नै लोगोफोर बेखौहाय माबा होनो हाग्रानि थिंख्लां गोखै आरो बियो बेखौबो लानांगौ बरिया जायो ओमफ्राय बेखौ मा होनोथाय आलदा आलदा गामियाव जोंनाव मा होनो आं मा होनो मिथिला बेखौहाय गुगोल लेन्सआव मोननो हागौ बेखौ चलो मोनहांबाय नै मैगङा नायदो दालाङा वाव दे नै लोगोफोरजों बावखुंग्रि हाजोखौ गाखोहांजेनबाय सारानै गोजौआवहाय जिरायफैबाय मेंनानै बिराद बरिया लोगोफोर भिउआ वाव इट्स लाइक अ हेभेन जोंनि लकेलावबोदि बेबायदि दं नोंथांमोनहा मालाबा एक्सपेक्ट आयौ थैदो अ माय गड भिडिअ खालामै सौथुनानै दानथाय फुरा माथायानो फुरा जासिगौमोन बेफोरबायदि अन्थायाव जुदि गागदावनांगौबा फाग्ला जागोन नैबे हाग्रानि औवा सोर सिनाया नायदो नै लोगोफोर जायगाया सारमोनखौ जों दासिमबो नुवा गथ'फोरखौ बबेजों थांखोथाय लामाखौ नायदो नैबेखौ बासिखा ना माबा होनोमोनलै नैबेफोर फिसा फिसाया माने बासिखाया दा बिबार बारथ'आ औ माने दासो जाहांदों माने बुस्थुआ बिफाङा औ आं मिन्थिफेरामोन बासिखाखौ नैलाय नैफोरनि बिफाङा दा समाव बिबार बारा बुस्थुआ माला बारोमोनथाय बावलायलांबाय आं एक्सुवेलि बैसागुआवनो बारोमोनदां दिंखिया खादां नै मिस जुथि नोंथाङा जुदि आंनि ब्लगखौ नायदोंब्ला गेस खालामदोंना बे दालाङा मा जुदि नोंथाङा जुदि नायनानै सिनायदोंब्ला अननानै कमेन्ट खालामलाय नै दाबो बेदि सेम गोदोनि बायदिनो दङ बेजों बारलांनानै जों मैगं लायनो नागिरदों भिडिअखौ नायफ्लांदोंब्ला कमेन्ट खालामहर मिस जुथि नै सारमोना बारलांबाय आं दिंखिया खानो नागिरदों बेहाय नै आयौ oh my god आयौ साइकेल नारामा माथो नारदोंथ' जिउखौबा मानसिफोरखौबा नुदों नामा बिराद खरायसो हमबाय आं आखाइखौ
हनै गथ'फोरखौ दासो लोगो मोनफैबाय सारमोनखौ नै रोमै रोमै साराम्बि ए होमबा आंसो लोगो मोनफैनांगौमोन नै गोखा गोखै लांफैग्राफ्रा आयौ गोराथार हनै हनै जाबावो भिडिअआव मोनबाय आङो बरिया मोनखाबाय हनै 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 आयै थैथारगोन मालायनि थारखौ माबायावनो नांबायमोन खोला मैया चलो हनै सिनायजाबायना दाना थौदा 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 ग्रोब बोरैबा मोनफैदां नै बेखौ मा होनो हाग्रानि सिंख्लां मिथिखायो दा औ नै दलंजरा मन्दिरा जोङो लाफा सायख' नागिरदों लाफा सायख'खौहाय बिफांखौ नुवाखै गासै मैगंफोरखौलाय मोनलाजोब्बाय लाफा सायख' मोनाखै लाफा सायख' नागिरगासिनो दं नै ओरैनो थांसै थैसिगोनलै आयु मानखोनांगौसो नुदों दा फ्रि बैसागुनि धामाका गोखा गोखै जानो नागिरदों मा लोगोफोर मा होनो जों बिराद खस्थ' नागिरै नागिरै लाफा सायख'खौ बेयाव मोनफैबाय बिफांखौनो दानफायना लांजोबसै सिब्रु लायदों सिब्रु दलंजरा मन्दिर दङ बैयाव दं नै बिसोरो मैदेर आगान जिबौ आगान बिदि बायदिसिना नायदों बे अन्थायाव दङ आंहा खाथ्रि खेबदों देलाय बे खाथ्रिया मैमा बे खाथ्रिया दे लाबोलाय ओइ अन्थाइबारिया आयौ वाव नै माबायाव दं माने अन्थाइ बिराद बरिया गुसु गुसु नैबे हाजोआवहाय गाखोलांदों गथ'फ्रा हनै माने मन्दिर दं बाहाय दलंजरानि शिब मन्दिरा बेनो दा ओरै थांसै जोङो गाखोनानै ओरै सिदा नै सानसेट जाबायानो नै मनासे आरो हनैबा मनानै ओरै नोंसिनावलाय जेबो गैया पर्बतजरानि फेमास नै लोगोफोर मा बिफांथाय फिथाइ जोब बिफाङा फांसेबो गैया माबा सुमायथां माथांसो एप्रिकटनो माबा नंथारा नायलाय खाजायोना खाजायाथाय र' आं एप्रिकट बे मायाबा नै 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 बे आरो बिफां आयौ बिफां गंसेखा फिथाइयानो नै दलंजरा गेट समावनो आङो फट' लाबाय बिसोरखौ भिडिअ लाबाय
मेंजोब्बाय जाला बैयावहाय थालिर लायदों नुवासै बिसोरखौहाय फट' लानि र' ओहो रायदों बावनो थाराय मैगंखौनो रायदों होनदों थालिर फस्ला मोनबोबाय ओमफ्राय थाराय मोनबोबाय मथा मथि नै बे थाराया बोरो थालिरा आं दा ओरै हाजो गोजौआव दंफैनो लोगोफोर नोंथांमोना आंखौ नायनो एसेबा गोजौ हाजोआव दंफां बायनायाव गाखोदां ओरैजों बिराद गाहाय वाव look at this dang बरिया दा जोंना लानांगौ जेबो मैगं गैला लाजोबखाबाय मोनजोबखाबाय एबारना रौना होलांसै स्कुलाव बिनि उनाव दा मोनायावहाय एसे प्रग्राम दङ मोनायाव प्रग्राम दङ दा मोनायाव मोसागोन फ्रि बैसागु एडभान्स बैसागु हेपि बैसागु बिथांमोना फट' लानो रेडि नाथाय आं दासिमबो रेडि नङा बिसोरखौ आङो नैबे बिथांनि थाखायनो एसे लेट जानानै दङ बिथांमोनखौहाय फट' खेबनाया र' दे थांदो नोंथाङाबो माबार नाथाय आंखौ सोर खेबगोन लोगोफोर दायो दङ जोङो जोंनि स्कुल गोदाननि माने स्कुल गोदानाव आरो नैबे जागोन हस्टेल आरो बे हस्टेल बिल्डिं जागोन बियो नै बेखायनो आं दासो बानायहांदों बिराद गोबावसिम आं फैया ओमफ्राय नैबे स्कुल एल साइज नार्सारि टु क्लास 10 सिम जागोन आरो ओमफ्राय बैजोंहायबो हस्टेल मोनसे दंबावो बे गार्लस नैबे बयस ना बेसो बयस जागोनथाय बबे मोनसेया जिखुनु बाव मोनसे आरो नायदो बाउन्डारिखौहाय बै रेस्ट हाउस अब्ला लोगोफोर भिडिअआ लावद्रायखाबायबो फोजोबथ'वा माने दा फ्रि बैसागुनि एसे प्रग्राम दङ बेखौ देखायखागोन नायलांदो अब्ला आं भिडिअखौ फोजोबथ'ला थ' लोगोफोर दायो जों ओंखारखांबाय नै दहाय नोंथांमोननि सिगाङाव बुंदोंमोन नङा होमबा एसे सिगाङावहाय जे फ्रि बैसागु फालिनो नागिरदों होननानै जोंनि स्कुलावहाय थांनाय बोसोराव फालिखादोंमोन ओमफ्राय एबार बोसोरावबो फालिनो नागिरदों ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों ओमफ्राय नायबाय थाबानो जाबाय माने गथ'फोर जा मोसायो बेखौनो नोंथांमोनजों माने नै जोंना गामसाखौनो गाननो रोङा बिथाङा जोंना बेयाव जागोन आरो बैसागु मोनफैबाय नाजादों बिसोरनाबो सफैबाय ओरैनो हरलाय देलाय मोसासिगोन बयबो आखाइ खबनानै एरबाबारे बयबो रंजाफानांगोन
Pelangi. Kau mandai super
Hai na, kamu làmอะไร